खुलुमबाय गोजोन फुंबिलि बड'लाइभ 24 आव फुंनि गिबिसिन रादाब लानानै आं जनाली बसुमतारी। सापागुरियाव हाखौ लानानै दान्थे बिदान्थे। सापागुरि दख'रा बाजार आफादनि अजद बायदिब्ला मोनसे महिला समितिया एबा आइजो समितिया गावसोरनि हाखौ स्टेडियाम लुनो होनाय हाखौ बीटीसी सरकारनिफ्राय स्टेडियाम लुनो हा होदोंमोन, बे हाखौ गावसोरनि होनना लादों। बेखौ लानानै दायो दान्थे बिदान्थे सोमजिदों। फोरमायनो लादों सापागुरिनिफ्राय मोनसे रादाब। सापागुरियाव हाखौ लानानै दान्थे बिदान्थे। बीटीसी सरकारनिफ्राय होनाय हाखौ लानानै दान्थे बिदान्थे सोमजिदों। क्रिकेट स्टेडियाम लुफुंनो होनाय हाखौ आइजो मिलन समबाय समितिया गावसोरनि होनना लादों। बे अजद सापागुरि दख'रा बाजार आफादनि। सरकारनिफ्राय क्रिकेट स्टेडियाम लुफुंनो होनाय हाखौ आइजो मिलन समबाय समितिया गावसोरनि होनना लादों। आफादनि अजद बायदिब्ला आइजो मिलन समबाय समितिया हानि जेबो लेखाबो दिन्थिनो हाया, नाथाय बे हाखौ गावसोरनि होनना लागासिनो। सापागुरि दख'रा बाजार आफादा मोनसे खौरां मेल लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों। फारसेथिं जनजाति सुरक्षा मन्चनि सोद्रोमा दावराव देख्रेब नार्जारिया बे हाखौ महिला समितिनो होनो दाबि खालामदों। अजद बायदिब्ला महिला समितिया दाबिनाय हायाव आयेन बेरेखायै गंसे नखरखौ न' लुनानै थानो होदों, जेराव समाज बेरेखा हाबा, ड्राग्स बायदि बायदिनि फालांगि जायो। बेखौ नुनानै दावराव देख्रेब नार्जारिया मानो सिरि थाखो? बे सोंथि सापागुरि दख'रा बाजार आफादनि। सापागुरियाव हाखौ लानानै दान्थे बिदान्थे सोमजिदों। चिरांनि सापागुरियाव बीटीसी सरकारनिफ्राय होनाय हाखौ लानानै दान्थे बिदान्थे। सापागुरि दख'रा बाजार आफादनि अजद बायदिब्ला सरकारनिफ्राय क्रिकेट स्टेडियाम लुफुंनो होनाय हाखौ आइजो मिलन समबाय समितिया गावसोरनि होनना लादों। आफादनि अजद बायदिब्ला आइजो मिलन समबाय समितिया हानि जेबो लेखाबो दिन्थिनो हाया, फोरमान बिलाइ गैया। फारसेथिं जनजाति सुरक्षा मन्चनि सोद्रोमा दावराव देख्रेब नार्जारिया बे हाखौ महिला समितिनो होनो दाबि खालामदों। अजद बायदिब्ला महिला समितिया दाबिनाय हायाव आयेन बेरेखायै गंसे नखरखौ न' लुनानै थानो होदों, जेराव समाज बेरेखा हाबा, ड्राग्स बायदि बायदिनि फालांगि जायो। बेखौ नुनानै दावराव देख्रेब नार्जारिया मानो सिरि थाखो? बे सोंथि सापागुरि दख'रा बाजार आफादनि। चिरां जिल्लानि सापागुरि दख'रा बाजार आफादनि मावफुं आफादगिरि थानेश्वर ब्रह्मआ खौरां मेल खुंनानै फोरमायोदि सिडली खाजोना बेंखननि सिङाव थानाय 1 नं सापागुरियाव थानाय दाग नाम्बार 652 नि 28 बिगा हाखौ माखासे मानसिफोरा गावसोरनि होनना बुंना लादों। बे बाथ्रा गासिबो नंखाय, जेराव बीटीसी सरकारा 28 बिगानि गेजेराव 18 बिगा हाखौ चिरां जिल्ला क्रिकेट गौथुमनि स्टेडियाम लुफुंनो थाखाय हाखौ रानना होयो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्ला क्रिकेट गौथुमा थांनाय 2024 मायथाइयावनो बीटीसी सरकारनिफ्राय हानि गनायथिखौ मोननो हादों। 10 बिघा हाखौ सापागुरि दख'रा बाजार आफादनो बाजार लुनो थाखाय थांनाय 2019 मायथाइयाव एलटमेन्ट होयो बीटीसी सरकारा। दायो आइजो मिलन समबाय समितिया 1 नं सापागुरि दाग नम्बर 652 नि 28 बिगा हाखौ गावसोरनि होनना लानाय जेबो जुथि गैया आरो बिसिनाव जेबो फोरमान गैया, हानि जेबो लेखाबो दिन्थिनो हाया होनना खौरां मेलाव फोरमायदों सापागुरि दख'रा बाजार आफादनि खौरां मेलाव। सापागुरियाव हाखौ लानानै दान्थे बिदान्थे। बीटीसी सरकारनिफ्राय होनाय हाखौ लानानै दान्थे बिदान्थे सोमजिदों। आइजो मिलन समबाय समितिया गावसोरनि होनना लादों बीटीसी सरकारनिफ्राय होनाय हाखौ। फारसेथिं मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बे हाखौ सरकारा क्रिकेट स्टेडियाम लुनो होदों। सरकारनिफ्राय होनाय हाखौ लानानै सापागुरियाव दान्थे बिदान्थे सोमजिदों। खौरां मेलाव मा फोरमायखो नोंथांमोननो दिन्थिलांगोन, नाथाय बेनि सिगां नोंथांमोना नायबाय था बड'लाइभ 24। बेबायदिनो गोनां रादाब नायनो थाखाय लाइक, फल' आरो शेयार खालाम बड'लाइभ 24 खौ। खमसे खुलुमबाय। जों सापागुरि बाजार कमिटि आरो चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एसोसिएशना मिथिनानै मोनदों दि जनजाति सुरक्षा मन्चनि सासे सोद्रोमा
बिनि मुङा जादों दावराव देखेब नार्जारि। बिथाङा साफागुरियाव फैनानै दिनै प्रेस मिट लाफैदों सोरबा मिलन ज्योति महिला समितिनि जानानै आरो दाबि खालामदों बे महिला समितिनो बिसिनि दाबिनाय बादियै हाखौ होथारनांगौ होननानै, जेराव बिथाङा महिलाफ्रा गावसोर दाबिनाय हायाव सासे बांगाल न'खरखौ इलिगेलि बाहाय लुनानै थानो होदों, जेराव समाज बेरेखा हाबा, ड्राग्स बायदि बायदि बिजनेस जायो। जनजाति सुरक्षा मन्चा बेखौ नुनानैबो माने सिरि थाखो। जानला मानला फैनानै प्रेस मिट होयोब्लानो जाया, खमसे खम लकेल बुद्धिजीबी बा लकेल अर्गेनाइजेसनफोरनिफ्राय फोरजों कनसाल्ट खालामनांगौमोन हानि पजिशना मा होननानै। बिथाङा समाजाव बिशृंखलासो खालामलांबाय। जोंनि एरियानि सोमोन्दै बिथाङा मा नलेज दं? क्रिकेट एसोसिएशन आरो बाजार कमिटिनि उद्देश्यआ जादों पाब्लिकनि स्वार्थनि थाखायसो, व्यक्ति स्वार्थनि नङा। बेवहाय रायजो राजाफोरनि मदद दं। महिला कमिटिया जादों व्यक्ति स्वार्थसो, सेल्फिशसो बिसोरनि उद्देश्यआ। बाहाय जुदि जोङो क्रिकेट एसोसिएशन बाजार खालामोब्ला बेसेबां जोंनि एरिया डेभेलप जागोन बेखौ नायनानैसो जोङो रायजोफोरनि मददै बे क्रिकेट एसोसिएशनखौ लुनो नाजादों आरो बाजारखौबो लुफुंनो नाजादों। बेवहाय बयनिबो मदद दं। बाहाय फैनानै सोरबा महिलाफ्रा जोंनि मोनखानाय हाफोरखौ, जोंनि दखल थाखानाय हाफोरखौ जुदि दखल खालामोब्ला जों बेखौ सैज्य खालामनो हानाय नङा। जोंनि मोननैबो कमिटिया अलरेडि जोंहा लेन्ड पजिशन सार्टिफिकेट दंखायो। 2019आवनो मोनखादों आरो चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एसोसिएशनाबो लेन्ड एलटमेन्ट अर्डार मोनखानानै दङ थांनाय 16 सेप्टेम्बर 2014आवनो। आरो लेन्ड पजिशन दङ जोंहा गांनैबो दिन्थि महिलाफोरनि हा एलटमेन्टआबो फेक्सो SDLSCनियाव पास जानाय नङा। लामानिफ्राय जानानै फैनायसो, जायखौ जोङो सार्केल अफिसनिफ्राय मिथिनो मोन्दों। बेनिखायनो जोङो दावराव देख्रेबखौ गोख्रों रावजों सोंखारियो। बिथाङा समाजाव गुबुंले खालामफैनो नाङा आरो बिथाङा 24 घन्टानि गेजेरावनो गावनि बिगुरखौ बोखारनानै लानांगौ, क्षमा बिनांगौ होननानै जोंनि कमिटिनिफ्राय जों गोख्रोङै दाबि खालामो। अन्यथा नङाब्ला जोङो आयेननि राहा लानांगोन होननानै जोङो थिरांथा खालामबाय। खुलुमबाय। जों सापागुरि बाजार कमिटि आरो चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एसोसिएशना मिथिनानै मोन्दों दि जनजाति सुरक्षा मन्चनि सासे सोद्रोमा, बिनि मुङा जादों दावराव देखेब नार्जारि। बिथाङा सापागुरियाव फैनानै दिनै प्रेस मिट लाफैदों सोरबा मिलन ज्योति महिला समितिनि जानानै आरो दाबि खालामदों बे महिला समितिनो बिसिनि दाबिनाय बादियै हाखौ होथारनांगौ होननानै, जेराव बिथाङा महिलाफ्रा गावसोर दाबिनाय हायाव सासे बांगाल न'खरखौ इलिगेलि बाहाय लुनानै थानो होदों, जेराव समाज बेरेखा हाबा, ड्राग्स बायदि बायदि बिजनेस जायो। जनजाति सुरक्षा मन्चा बेखौ नुनानैबो माने सिरि थाखो। जानला मानला फैनानै प्रेस मिट होयोब्लानो जाया, खमसे खम लकेल बुद्धिजीबी बा लकेल अर्गेनाइजेसनफोरनिफ्राय फोरजों कनसाल्ट खालामनांगौमोन हानि पजिशना मा होननानै। बिथाङा समाजाव बिशृंखलासो खालामलांबाय। जोंनि एरियानि सोमोन्दै बिथाङा मा नलेज दं? क्रिकेट एसोसिएशन आरो बाजार कमिटिनि उद्देश्यआ जादों पाब्लिकनि स्वार्थनि थाखायसो, व्यक्ति स्वार्थनि नङा। बेवहाय रायजो राजाफोरनि मदद दं। महिला कमिटिया जादों व्यक्ति स्वार्थसो, सेल्फिशसो बिसोरनि उद्देश्यआ। बाहाय जुदि जोङो क्रिकेट एसोसिएशन बाजार खालामोब्ला बेसेबां जोंनि एरिया डेभेलप जागोन बेखौ नायनानैसो जोङो रायजोफोरनि मददै बे क्रिकेट एसोसिएशनखौ लुनो नाजादों आरो बाजारखौबो लुफुंनो नाजादों। बेवहाय बयनिबो मदद दं। बाहाय फैनानै सोरबा महिलाफ्रा जोंनि मोनखानाय हाफोरखौ, जोंनि दखल थाखानाय हाफोरखौ जुदि दखल खालामोब्ला जों बेखौ सैज्य खालामनो हानाय नङा। जोंनि मोननैबो कमिटिया अलरेडि जोंहा लेन्ड पजिशन सार्टिफिकेट दंखायो। 2019आवनो मोनखादों आरो चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एसोसिएशनाबो लेन्ड एलटमेन्ट अर्डार मोनखानानै दङ थांनाय 16 सेप्टेम्बर 2014आवनो। आरो लेन्ड पजिशन दङ जोंहा